ओमफ्राय जों आवगायलांगोन मानोना जों बयबो मिथिखाबाय दानि बे समा गिख्रंथाव सम आरो बे समा मानो सिरिनानै थानायनि सम बेखायनो जों बे समावहाय मोनसे बायथ' फरायनि जोङो जागायजेननायनि 18 अध्यायखौ जों फरायगोन। जागायजेननाय 18 अध्यायनि 17-18 खौ जों फरायनि। अब्ला फोरबोआ होनबाय, आङो जेखौ खालामनोसै बेखौ आङो आब्राहामनो मिथिहोनाय नङाने, मानोना आब्राहामनिफ्रायनो गमामा गेदेर बोलोग्रा जाति उजिगोन आरो बेजोंनो पृथ्वीनि जातिमानिफ्रा बोर मोनगोन होनना बुंदों। प्राइज द लर्ड। दिनै नाय, इसोरा बे संसाराव जि बिस्वया फैनो नागिरदों, जि खैफोद फैगोन, जे दावहा जागोन, जे मरण फैगोन, बे गासैखौबो सफैनायनि सिगां इसोरा बै समाव आब्राहामनो खोन्थाग्रोयोमोन होनना बुंदों। ओंखायनो बे बुंदों, आं आब्राहामनो जेखौ खालामनोसै बेखौ खोन्थानाय नङाने एबा मिथिहोनाय नङाने होननानै बुंदों गावखौनो। प्राइज द लर्ड। नंगौ, दिनै थांनाय 13 तारिखनिफ्राय नङा होमबा इजराइलआ बे गिलु बालु दावहा जादों। 13 ना 7 तारिख। जाय हक, बे दावहाया जागोननि थाखाय इसोरा जिउजों मिथिहोदों प्रफेसिनि दारैहाय। जेब्ला कासिकट्राव लासमेना प्रग्राममोन, बे समाव आइ सुबासिनि दारैहाय प्रफेसि होदों जे गिलु बालु गानो रोङै बेमार फैसिगोन आरो गिलु बालु दावहा फैनो हासिगौ। ओंखायनो सिरि मोननानै था, आत्माजों सुफुंजा होननानै बे मोनसे प्रग्राम फैदों। आरो बेबायदिनो दिनै प्रफेट बार्लिनार सिंनि दुवारैबो बे प्रग्रामाव फैदों जे इजराइलाव मोनसे घटना जासिगोन, बहाय गोबां बिसासिफोरनि आरजनि मदद नांगोन, बे आरजनि गेजेरजों देरहासार जानो हानायखौ मोननो हागोन। बेबायदि मोनसे प्रग्राम प्रफेट होदोंमोन बार्लिनार सिंआ। प्राइज द लर्ड। दा बेनिखायनो जोङो फै, बै समाव इसोरा माखासे नाबि फसंदों, जाय नाबिनि दारै बै जागोन घटनाफोर, बे घटनाफोरखौ लिरनानै गालांखादों। बे घटना जागोनफोरनि थाखाय लिरनानै गालांनायनिफ्रायनो जोङो दिनै बे मोनाबिलिसिमाव जों सोलोंनि। जोङो लागोन बे समावहाय आमस बिजाबखौ जों नायनि। मानिफ्रा अरजों खामग्लि जागोन, आङो अस्ट'दाव खामिनायफोरजों लोगोसे एसकेलनाव थानाय राजानि थखन दैग्राखौ संहार खालामगोन। आङो इक्रणनि जेंना आंनि आखाइखौ दिखांगोन आरो फिलिस्टियान हादरनि बासिनानै थाबावनायफ्राबो नस्थ जागोन। फोरबो इसोरा बेबायदिनो होनदों होननानै बुंदों। प्राइज द लर्ड। अब्ला बाहाय जोङो खोनानो मोनदों, आमसनि जुगिदिहाय बै समाव ना इजराइलनि गेजेरावहाय जे मोनसे गाजा होननाय नोगोर टाउन, बे टाउननि गरफोरखौ मा होनदों, अरजों खामहोगोन होनदों। हयथ' बे घटनाया आगोलबो जाखांखाबाय, सिगांबो बियो जाखांखाबाय राजानि आमोलावनो, खिन्थु दा फैयै फैयै आरोबाव बे इजराइलनिनो बे गाजा होननाय नोगोराव दिनै गिलु बालु इजराइलजों आरो हामासजों दावहा जागासिनो दङ। प्रेज द लर्ड। दिनै बे दावहाया माब्रैनि जाखो बेखौ बयबो मिथिखाबाय, मानोना बयनिबो आखायाव मबाइल थानायखाय आरो न'खराव टिभिफोर थानायखाय बेफोराव नायनानै जों बयबो मिथिनो मोनखाबाय। अब्लाबो इसोरनि बायखाया जे बुंदों, बे बुंनायखौ जोङो दिनै आरोबाव जों गोसोखांबावनि, जोङो सोलोंलांबाय थानि बे समावहाय। मानोना बाइबेला बुंखादों जे माथाइनि लिरनाय 24:6-7 जों फरायनि। नोंसोरो दावहा नांनायफोर आरो दावहा नांनायफोरनि
आराव जानायफोरखौ खोनागोन नाथाय नोंसोरो दागिख्रं मानोना बेफोरो जाथारनांगौ नाथाय जोबनायनि समा अब्लाबो जाथ'वाखै फोलेरा फोलेरनि जेंना आरो रायजोआ रायजोनि जेंना सिखांगोन आरो जायगा जायगा आंखालफोर आरो बांग्रि मावनायफोर जागोन नाथाय बेफोर मानिया आइखां बायखांफोरनि जाजेननायल' होनना बुंदों प्रेज द लर्ड बेफोर मानिया मा होनो आइखां बायखां जाजेननायल' मानोना जोंखौ जिसु ख्रिस्ट'आ बै समावहाय संसाराव दङ समाव दिनै बे बाथ्राखौ बियो बुंलांदों माथाइनि दारै बियो प्रकाश खालामदों मा होनदों नोंना बेफोरो जाथारनांगौ नाथाय जोबनायनि समा अब्लाबो जाथ'वाखै होननानै बुंनानै लानांगौ प्रेज द लर्ड दिनै बयबो गिखांनाय फैदों मानो गिखांदों थामथि मुलुग दावहाया जामारसिगोन नामा बे इजराइलनि गेजेराव जे दावहा जाबाय बे दावहानि गेजेरावनो थामथि मुलुग दावहाया जासिगोन नामा होननानै बयबो गिख्रंदों जों मा जुगखौ जोनोम जाफ्लांखो जोंनि गथ' गथायफोरखौ जों मा खालामलांगोन जुदि जिसु ख्रिस्ट'आ फैमारोब्ला बे थामथि मुलुग दावहानि गेजेरजोंनो जुदि संसारा जोबलांमारोब्ला जों मा खालामबावगोन होननानै बयबो जिंगासिदों ना मानसि थुरुबै नङा होमबा मानसि थुरुबै जिंगासिदों दा बेनिखायनो जोङो दिनै मानसि हिसाबै जिंगासियोब्लाबो जोंखौ बाइबेला बुंबाय नोंसोरो दागिख्रं मानोना बियो जाथारनांगौ जाथारनांगौ नाथाय जोबनायनि समा अब्लाबो जाथ'वाखै होननानै बुंदों जाथ'वाखै होनब्ला जोङो दिनै मिथिबाय बे बोथोरा बिदिनो दावहा नांबाय थागोन हादरजों हादर जाथिजों जाथि बिरुदि जाबाय थागोन न'खरावबो मा होनो न'खरनि दिनै हिंसा हिंसि जालायनानै मा जागोन बोराबफ्रुलायनाय फैगोन होनना बुंदों मानोना बे जाखानांगौ होनना बुंदों जाखानांगौ जोङो नायबावनि बे समावहाय जाखानाय बिजाबनि 14 एक दुइखौ जों फरायनि नाय आङो सारिगिदिं थानाय जातिफोरनि लागै जेरुसालेमखौ बाजेट होग्रा जिउनि खुरि खालामगोन बेफोरो जेब्ला जेरुसालेमनि जेंना बेंखनगोन अब्ला जुदानि सायावबो गोब्राब जागोन आरो बे दिनाव आङो गासै जातिफोरनि सायाव जेरुसालेमखौ थाइसे गिलिर अन्थाइनि बिबान बादि खालामगोन जायहा बेखौ बानगोन बिसोर बयहाबो जोबोद जखम जागोन आरो पृथ्वीनि जाति मानिया बिनि जेंना ज' जाफैगोन होननानै बुंदों प्रेज द लर्ड बाय जोङो खोनानो मोनदों जे बे दिनाव आङो गासै जातिफोरनि सायाव जेरुसालेमखौ थाइसे गिलिर अन्थाइनि बिबान बादि खालामगोन जेरुसालेमखौ मोनसे गिदिर अन्थाइजों रुजुदों गिलिर थिखोनो हायि बायदि जागोन होनना बुंदों आरो बेवहाय जायहा बेखौ बानगोन बिसोर बयहाबो जोबोद जखम जागोन होनना बुंदों प्रेज द लर्ड दा नायदो जेरुसालेमनि गिदिर अन्थाइखौ बयबो बाननो थाखाय साखाफारा जादों प्रेज द लर्ड साखाफारा जादों जोंनि भारतनिफ्रायबो थांदों आमेरिकानिफ्राय फैदों गोबां दावहायावबो लोगो लादों नङा होमबा लोगो लादों दिनै हामासजोंबो गोबां मा होनदों लोगो लादों अस्त्र बिराद साप्लाय खालामदों दावहाया दाबो जोबनो थाङाखै बारानिफ्राय बारा जागासिनो दङ गिलु बालु ओरैबायदि थै लोंनाय जागासिनो दङ प्रेज द लर्ड मानोना बाइबेलावनो बियो रोखा लिरनानै गालांखानायखाय बियो जायालासे थाबथानाय नङा बाइबेलाव जा लिरनाय दङ बे गासैबो जालांजोबगोन होननानै बुंदों जालांजोबगोन दा बेनिखायनो जोङो आरोबाव फरायबावनि बे जाखारियानि 14 एक दुइखौ जों फरायबावनि फोरबोनि बिसार खालामगोन दिना खाथिसै एकनि 14निफ्राय 16सिम जों फरायबावनि जापानिया बिजाब 1 आयदा 14निफ्राय फरायलांनि फोरबोनि महान दिना खाथिसै बियो खाथिथारसै
दहमैनो सफैगौ फोरबोनि दिननि सोदोब खोनायो ना बिराबो गोब्राबै गाबज्रिदों बि दिना फोरबोनि राग जोंख्लोबनाय दिन दुखुजों नारसिननो हानाय आरो आइखां बायखांनि दिन लेथेर फेथेर आरो संहार खालामजानायनि दिन खोमसि आरो दरसि दोलाबनि दिन दोमैनाय आरो जोमैजों खोमसि हाबनायनि दिन गोगोम गरजों दुंखन जानाय नोगोरफोर आरो गोजौ दुर्गनि जेंना बेगल सुनाय आरो रोननि हज्रिनाय दिन नामदों दिनै बे दिना ओरैबायदि गिख्रंथाव दिन ना बे जाबाय इसोरनि राग जोंनायनि दिन इसोरा राग जोंनानै दिनै इसोर बुजिनाय मानसिफोरनि गेजेरावनो ना गावजों गाव बोराबफ्रुलायनाय गावजों गाव जोंफ्रुलायनाय ना आइखां बायखां जाहोनाय संसारखौहाय ना दरसि दोलाब खालामनाय बे दिना जागासिनो दङ दिनै संसाराव गोजोन होननाय बुस्थुआ गैला ना जों बयबो मिथिखागौ गोजोननाय होननाया गैला खोमसि दरसि ना साग्लोबबोनाय बायदि साग्लोबगासिनो दङ Praise the Lord. दा बेनिखायनो जोङो बाइबेलाव नायब्ला मोननो हायो दिनै ओरैबायदि मा जाबायनो संसारावहाय गोथैजों बुंफबनाय ना संसार जाबाय जानो हागौ जायगा जायगा बांग्रिजों बिराद थैदों जायगा जायगा लेन्डस्लाइड जानानै हाब्रां गिसिखानानै नङा होमबा हाजो गिसिखानानै बिराद थैदों जायगा जायगा बारहुंखा ओरैबायदि बारहुंखाजों मानसि थैदों ना आरो बेल' नङा बेमारजों थैनायाबो ना बेमार आजारजों गोबां थैगासिनो दङ आरोबाव मा दिनै दावहाजों गिलु बालु थैदों Praise the Lord. माखासे साननि आगोल बा बोसोरनि आगोल जोङो बुहुमनाङैनो थैनायखौ नुनो मोनदों ना बुहुमनाङै थैनाया बबे समाव जादोंमोन 2019 आरो 20 नङा होमबा माजों थैदोंमोन मोनसे कर'ना भाइरास बे कर'ना भाइरासजों ओरैबायदि मानसि थैदों फबनो जायगा गैया सावनो जायगा गैया ना लेथेर फेथेर गारलाबायनायखौ जों नुनो मोनदों निउसावहाय नायदो दिनै बे गोथै सहनि थाखाय दिनै बाइबेला मा बुंखो जों बेखौ नायबावनि आमसखौ आरोबाव जों थांफिनबावनि आमसनि लिरनाय 3 आयदा आमसनि 8नि 3खौ जों फरायबावनि बाय मा बुंदों बे दिनाव मन्दिरनि मेथाइ खननायफ्रा गाबख्रावनाय जास्लायगोन बेनो फोरबो इसोरनि बुंनाय जेरावबो गोथै सह गोजा बेफोर गारलाबायजाबाय सिरि स्राय थादो होननानै ना दिनै बाइबेलाव लिरनायालाय बहाथो खारग'नो नङा होमबा रोखा रोखा लिरखानाय दङ दिनै मा होनदों बे दिनाव मन्दिरनि मेथाइ खननायफ्रा गाबख्रावनाय जास्लायगोन बेनो फोरबो इसोरनि बुंनाय जेरावबो गोथै सह गोजा बेफोर गारलाबायजाबाय दहायनि निउसाव मोनदों नङा होमबा बयबो मिथिखाबाय माने गाजायावहाय गोथै फबनो जायगा गैला ओरैबायदि गोथै ना बमाजों थैनाय बेबायदि जाबाय फबनो थाखाय जायगा गैला बिसोर मा फबनो जावबानो गोथैखौ मोनफिनो जेसिपिखौ जों बेसेबां गोलाव जावनानै फबदों नङा होमबा बुख्लायदों खिन्थु बेनोबो जायगा गैला ना मोनसे नोगोर नालाय गाजाया बेबायदि जाबाय ना मोनदों बेखौ मा खालामगोन गारलाबायनाय जागोन सिगाङाव जेरैहाय मानसिफ्रा फबनाय नियम गैयामोन गारलाबायोमोन सिगुनफोर फैनानै जाफैयोमोन ना मा होनो सिख्ला बाजोफोर फैनानै जाफैयोमोन ना बेगेंल' हारा स्राव थायोमोन हायावहाय मानसि खर' मानसि बेगें आखाइ आथिं खर' मेगन गासिखौबो नुजोबोमोन बै समावहाय खिन्थु जेब्ला फबनो मानसिया गियान फैदों फबनो रोंदों ना आरो मा सावनो रोंदों बेफोर थाखायसो दिनै खमायलांदोंमोन खिन्थु दिनै आरोबाव मा जाफिनबाय दिनै फबनो जायगा गैलायै गोथैसालियावहाय बेबायदि जायगा थोलायलायै बेबायदि जानानै फैबाय होनदों होमब्ला जों बाय मिथिनो मोनदों ना ओरैबायदि गोथैसालि
गोथै सालिनि महर लाबाय होनना अब्ला जोङो नायनि बिसिमावहाय आठनि 10फोरखौ जोङो फरायबावनि बाहाय बुंदों आं नोंसोरनि बरफफोरखौ दाहा जानाय आरो नोंसोरनि मोथाइफोरखौ गाग्लोबनाय खालामस्लायगोन आरो आङो सासेल' बिसारलानि लागै दाहा जानायनि समान दाहा जाहोगोन आरो बिसोरनि जोबनाय काला जोबोद दुखुनि सम जागोन होनदों प्रेज द लर्ड दिनै जेब्लानो मोनसे बरफ खुंगोन मोनसे रोजाबनाय खननाय मोसानाय खालामगोन बे समावनो हठात मा जागोननो मेथाइ खननायनिफ्राय गाग्लोबनाय जास्लायगोन होनदों रंजानायनिफ्राय गाग्लोबनाय जास्लायगोन जेरै दा एग्जाम्पल हिसाबै गाजायावहाय मा जादोंमोन मोनसे सेलेब्रेट खालामदोंमोन दामनाय देनायजों रंजानायजों फुरथि खालामदोंमोन मोसादोंमोन नङा होमबा मोसादोंमोन बे समावहायनो बर्डार सिफायनानै गोजौजों थांनानै मा खालामहैदों रकेट जों मा गावग्लोबहैदों मा जाबाय बिराद मानसि थैनो गोनां जाबाय हमजाबाय बुग्लुंजाबाय नङा लांजाबाय बायदि बायदि खालामजाबाय नङा होमबा बेखौ जों बायदों बे बाइबेल फटनिफ्राय जों मोननो हायो बियो गोदोबो जाखादों दानि जे जानाय जाथाय बियो गोदोबो बियो जाखादों मानोना बियो आमसनि जुगेदि बियो प्रकाश खालामजाखानाय लिरनानै दोनजानाय बे मोनसे दोरसोन आमसआ बेखौ दोरसोन होननानै मा खालामदों लिरनानै गालांदों अब्ला बे लिरनाया जायालासे थाखानाय नङा बे जाफुंखागोन दा बेनिखायनो जोङो दिनै मा होनो इसोरनाव ज' जानो थाखाय जोङो दोरखार जेरैहाय जों दा खौसेयै इसोरनावहाय ज' जानानै प्रार्थना खालामगासिनो दङ प्रार्थना खालामगासिनो दङ जोंनि हादोरफोरनि थाखाय जोंनि जातिफोरनि थाखाय जोंनि दावहा जानायफोरनि थाखाय सोरबा जेराव जोबजानायफोरनि थाखाय जेरै जोङो आर'जआव लागासिनो दङ बेवहाय इसोरा जोंनि बे आर'जखौ खोनासङालासे थानाय नङा बियो निस्सय बियो खोनासंगोन मानोना जोंखौ बाइबेला बुंदों जापानियानि 2नि 1निफ्राय 3सिम जोङो फरायबावनि 4सिम फरायलांनि बाहाय बुंदों ओ लाजारिनि जाथि नोंसोरो ज' जादो साजाय होनायनि हुकुमा जाफुंनायनि सिगां दिना जुजायबायदि बुखार जानायनि सिगां फोरबोनि जोंफ्रुनाय रागा नोंसोरनि सायाव फैनायनि सिगां फोरबोनि बोराबनायनि दिना नोंसोरनि सायाव सफैनायनि सिगां नोंसोरो ज' जादो प्रिथिबिनि बयबो बोराइ मानसिफोर जायहा बिनि हुकुमफोरखौ फालियो नोंसोरो फोरबोखौ नायगिरदो धोरोमिया आरो गुरै जानो हास्थायदो जानो हागौ नोंसोरो फोरबोनि बोराबनाय दिनाव थाखोमानो मोनगोन नामदों प्रेज द लर्ड